उम। सारा जों खोनानो मोनदों बा नटिफिकेसन मोनसे गभर्नरनिफ्राय ओंखारदों दा माबायदि बेयो माबायदि जागोन? दिनै नभेम्बर दाननि 1 अक्ट' आरो जों नुबाय जे आसाम सरकारनि हम डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना जि मोनसे गभर्नर नटिफिकेसन बेखौ जनसंजोगनि गेजेरजों फोसावनानै होदों आरो बेयाव थांनाय सेप्तेम्बर दानाव जि आसाम केबिनेट जादोंमोन बे केबिनेटआ जि एप्रुभेल होनाय जि अनुमोदन होनाय 41 भिलेज सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि 44 गामिखौ बिटिआरआव थिसननायनि जि मोनसे एप्रुभेल बे एप्रुभेलखौ रायजो बेंगिरि बिथाङा एसाइन खालामनायनि उनाव जिहेतु जोङो थांनाय 20 अक्ट'बराव राज्यपाल बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय बिथांजों सावरायदोंमोन आरो बिथाङा लिंहरनाय बायदिनो जोङो बे सावरायनायाव बाहागो लादों आरो बे सावरायनायनि गेजेराव जों सोंनाय जादोंमोन जे 44 गामिनि नटिफिकेसना माब्ला ओंखारगोन बिथाङा बुंदोंमोन जे आंनिफ्राय जिखिनि मावनो गोनां दङ आङो बेखौ अलरेडि मावनानै हरबाय आरो बेबायदियैनो जों आसाम सरकारनियाव दाबि दैखांदोंमोन जों कमिउनिकेसन खालामदोंमोन आरो दिनै जोङो मोगथाङाव नुबाय जे 44 गामि बेखौ उदालगुरि जिल्लायाव बेनि जिल्लायाव थिसननांगौ नियारेस्ट डिस्ट्रिक्टआ सानजाहा जिहेतु उदालगुरि बेखायनो बेखौ उदालगुरि जिल्लायाव 44 गामिखौ दिनै थिसननानै होनाय बे अर्डारखौ जोङो मोननो हादों आरो बेखौ मोननायनि उनाव जोंनि गोसोआव मोनसे देरहासारनाय आरो गोजोननाय मोनसे थासारिखौबो जोङो आरो आं सानो जे बेयो दुलाराय बर' माहारिनि देरहासारनाय एबसुनि देरहासारनाय एकर्डनि मोनसे स्टेप जाफुंसारनाय आरो बे बाथ्राखौ आङो गासै रायजो राजानो फोरमायबाय उननि समाव नैबे जि थिसनबावनांगौ आरो 19टा गामिखौ थिसननानै 60 खालामनांगौ बे मोनसे पेकेजमोन एनादार जि पेकेज सेकेन्ड फेजनि जि मोनसे लिस्ट फैनो गोनां दङ 100 गामि बा 100नि बांसिन गामि बे फेजनि थाखाय जिहेतु कन्टिगुवास जानांगोन बिटिआर 6 सिडुल माने कन्टिगुवास बे सेटेलाइटनि खुनु बाथ्रा फैया दा बेखायनो पर्यायक्रमे जोङो बै गेपिं जाना थानाय ओनसोलफोरखौ गोलाव आरो गुवार मोननैबो साइडखौ नोजोर बोनानै गामि थिसननायनि खामानिखौ मावोब्ला थारैनो बियो मोनसे समाव जि दानि सेटेलाइट मनि फेस मेनाराव जि माने प्रक्रिया सोलिदों बियो कन्टिगुवास माने मेनाराव फैगोन आरो कन्टिगुवास जानाय लोगो लोगो 6 सिडुलनि जि मोनसे इन्टिग्रिटि आरो बिनि जि मोनसे स्टेटास बेयो मजबुत जागोन होननानै आं सानो आरो बेहाय जिखिनि एडमिनिस्ट्रेसन लाइननिफ्राय गासै जिखिनि नैबे खुंथांनि बिफाना बे उदालगुरिनिफ्राय सामलायजागोन नामा? ना बेयो दिनै मोनसे गोदान माने स्टेप आरो जिहेतु नोंथांमोना बयबो मिथिगौ जे मोनसे ट्रान्सफर्मिं बा मोनसे सिस्टेमा जेला डेभेलप जाबाय थायो बे समाव माखासे जिखिनि बेबस्था बे एसे सोलाय सोल' आसामाव एमपि आरो एसेम्ब्लिनि डिलिमिटेसन जादोंमोन माखासे जिल्ला इउनिटआव लाबोनो थाखाय खालामनो गोनां जायो दा दिनै जि नुदों जे उदालगुरि जिल्लायानो बिनि जागोन उदालगुरि जिल्लानि सिङाव जिहेतु गामिखौ थिसननाय जाबाय दा बे थिसननायनि उनाव बिनि एडमिनिस्ट्रेसना उदालगुरि जिल्लायानो जागोन खिन्थु गाबोननो बा समफोरनो बेयाव अर्डाराव लिरदोंब्लाबो बेखौ इमिडियेटलि जे खालामजोबनानै सिस्टेमाव लाबोनो हागोन बियो बेबायदि नङा बिनि थाखाय एसे सम नांगोन आरो जोंनि बुजिनाय जोंनि जि मोनसे आन्डारस्टेन्डिंआ जाबाय जे गासै जोंनि जिखिनि दाबि होनाय बा डिमान्ड जिखिनि इनक्लुजननि गामि दङ बेखौ थिसनखांजोबनायनि उनाव गोदानै मोनसे बिटिआरनि जिल्ला बा बिटिआरनि आथिखालनि 9 जिल्लाखौ एसे सोलाय सोल' खालामनानै 6टा 7टा आरोबाव जिल्लाया बांहोनायनि थाखाय जिहेतु डिस्ट्रिक्ट क्रिएसननि बेयाव दङ बै खुंथाय गोहोआ जिहेतु उदालगुरिनिफ्राय सामलायजागोन नामा जाखिनि बारायनाय बांनाय जिखिनि गामि सोसननाय ना बेयाव क्लियारलि लिरनानै होदों जे जिहेतु बिटिआरआव थिसननाय जाबाय आरो बेखौ एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटनि आन्डाराव जिहेतु बेखौ कन्ट्रल बा सामलायनांगौ दा बेखायनो सानजाहा फारसे
बिटिआरनि जि जिल्ला बे जिल्लाया जाबाय उदालगुरि दा नियारेस्ट डिस्ट्रिक्टजों जिखिनि गामि 46 गामि बेयाव थिसननाय जादों बे गामिफोरखौ बेयाव दाजाबनानै बा सोसनना होनाय जादों आरो दानिफ्राय बा दिनैनिफ्राय बिनि एडमिनिस्ट्रेटिभ कन्ट्रला बेयाव क्लियार काट लिरनानै होदों दा बेखायनो उदालगुरिनिफ्राय जागोन होननानै बेयाव लिरनानै होदों नाथाय लिरनानै होदोंब्लाबो जिहेतु बेयाव एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे फांसनिं आरो सिस्टेमनि बेबस्था दङ जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट बा जिल्ला जेनेरेल हिसाबै डिसिनि आन्दाराव जिल्लाया सामलायजायो दा एडमिनिस्ट्रेटिभ एरिया हिसाबै बिटिआर हिसाबै आरो डिसिनि कन्ट्रलाव फैगोन दा बेखायनो फैबाय थानाय समाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिहेतु जिल्लाया बेखौ सालायनानै दङ बिनि जिखिनि कन्ट्रलिं आरो एडमिनिस्ट्रेट आरो बिनि बायदिसिना जिखिनि हाबाफारिफोर दङ बिनि सायाव स्टेट गभर्नमेन्ट आरो सावरायनानै बिनि माखासे जिखिनि इन्टारनेल एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटनि कन्ट्रलिंखौ शिफ्टिं खालामनायनि जि प्रक्रिया बेयाव थारैनो एसेबाबो सम लागोन आरो उनाव जोंहा जिखिनि गामि सोबावनांगौ दङ 19टा गामि सोनो गोनां दङ बेनि उनाव आरो सेकेन्ड फेजनि गामि थिसननांगोन थार्ड फेजनि गामि थिसननांगोन दा बेयाव कन्टिगुवासखौ लानानै जोङो खामानि मावनायनि थाखाय जोङो स्ट्रंलि बेयाव जिरायनाय गैयाबासिनो जोंनि प्रेसार जोंनि आपिल आरो जोंनि दाबि जोंनि खुद्रिनाया सरकारनिसिम थागोन दा बेखायनो अर्डाराव जि ओंखारदों बे ओंखारनायनि सायाव कार्यकरि जानो थाखाय प्रेक्टिकेलाव माखासे सिस्टेमनि सोलाय सोल' थारैनो जागोन आरो उननि समाव बियो नर्मेल मोनसे थासारियाव जोङो बै ओनसोलफोरखौ जिल्लानि सिङाव लाबोखांनायनि उनाव बिटिआर सरकारा जौगानायनि हाबाफारिखौ बै ओनसोलावबो आसनि स्किम जिखिनि रायजो राजानि एसपिरेसन दङ बा हा हुनि प्रटेक्सननि बाथ्रा दङ कनस्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जिखिनि सेफगार्डनि बाथ्रा दङ बेफोरखौ दिनैनिफ्राय मावनो हानायनि मोनसे क्षमताखौ मोननो हासिगोन जों बेबायदि बेखौ बुजियो दा बेखायनो जिखिनि खामानि मावबावनांगौ दङ जों इउनाइटेडलि ज' थानानै हाबाफारिखौ मावनांगोन आरो बे थारैनो जोंनि मोनसे स्टेप बिगिनिं स्टेप बे मोनसे देरहासारनाय आरो उननि समाव बे जिल्लाया सनितपुर बिश्वनाथनि जिखिनि गामि दङ बेखौ सोसन जाजोबोब्ला जाजोबखांनायनि उनाव गोदान जिल्ला बेयाव क्रिएसन जागोन खारन बेयाव गोदान निउ डिस्ट्रिक्ट क्रिएसननि थाखाय एकर्डआवनो प्रभिजन दंखायो आथिखालाव मोनब्रैनिफ्राय मोनबा जाबाय बेखौ 6टा 7टा बेसेबांसिम ब्रेकआप खालामनो हायो जे माने एडमिनिस्ट्रेटिभ कनभिनियेन्सिखौ नायनानै बे जिल्लाफोरखौ दाफामफिननायनि थाखाय सरकारा थारैनो बिनि सायाव खामानि मावनांगोन आरो गोदान समस्ति दानायनि थाखायबो 40टाखौ 60टा समस्ति बानायनायनि थाखायबो दिनै जिखिनि क्लियारेन्स नांगौ बिनि माखासे अफिसियेल प्रसेसा दिनै सोलिगासिनो दङ उननि समाव बियाब दाफुंनायाबो जानायनि मोनसे सम्भावना दं नामा बियाब दाफुंनायनि थाखाय सरकारजों सावरायबाय थानाय जादों बेयाव रिजार्भेसनखौ लानानै आरो जिखिनि एसटि रिजार्भेसना दङ बेनिफ्राय अपेन आरो जेनेरेल सिट दङ प्रपर्सनेटलि जिखिनि बारायनांगौ आरो 75% जि बिटिसिनि जि बिटिआरनि जि समस्तिनि रिजार्भेसन बे 60टा जानाय लोगो लोगो बिनि एनहेन्समेन्ट बिनि सिटआबो बारायगोन 41टा जायो 42टा जायो एसटिआ बे अट'मेटिकेलि बारायगोन आरो जेनेरेल आरो अपेन सिटआबो मोनसे मोननै जि बारायनांगौ बे बारायगोन दा बेखायनो बे लेभेलाव गोदान डिलिमिटेसन दाफामफिननाया अब्लासो क्लियार काट जागोन जेब्ला बै गामिफोरखौ जों हास्थायनाय जों लुबैनाय जोंनि दाबि खालामनाय गामिफोरा कमप्लिटलि थिसनजागोन आरो बिनि थाखाय एसे सम नांगौबो जानो हानाय खिन्थु प्रक्रियाखौ लासै लासै आरम्भ खालामनायनि थाखाय सरकार फारसेनिफ्राय खामानि मावनायनि बेबस्थाखौ राहा लानांगौ होननानै जोङो बुंबोबाय थानाय जादों जिहेतु सनितपुराव आद्रा जिहेतु 19टा गामि थाबावनायनि बाथ्रा जिहेतु ओंखारदों दा बे बेलायाव बैसोर रायजो राजाफोरखौ बा गामिफोरखौ बे समाव माबाफोर खावलायनो गोनां दङ नामा गामि आरो रायजो राजाफोरा मावनो गोनां जिखिनि बिबान दङमोन कमिसनाव जमा होखानाय जाबाय एप्लिकेसन होनायनिफ्राय लानानै तथ्य पाति दा कमिसननियाव जिखिनि रेडिमेड डाटा दङ बेखौनो आधार खालामनानै आरोबाव जिल्ला बेंगिरिफोरनिफ्राय माखासे रिपर्टफोरखौ लानानै आसाम सरकार हम डिपार्टमेन्ट आसामनि केबिनेट आरो WBD डिपार्टमेन्ट बे जयेन्टलि नडेल डिपार्टमेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दङ दा जों बुंदों जे
टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ एकर्डनि इमप्लिमेन्टेसनाव समा जिहेतु डिले जालांदों डिलेयाव थाङाबासिनो स्पिडि जानांगौ बे मोनसे प्रक्रियानि गेजेरजों हाबा मावोब्ला जोंनि लुबैनाय आरो सरकारनि माने जि स्पिड बे माने स्पिडा जायोब्ला थारैनो मोनसे समाव एकर्डनि दफाफ्रा टाइमलि मावफुंजागोन आरो बेखायनो जों सरकारखौ बारम्बार जों बुंदों नारसिनदों जों खावलायदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसना डिले जादों बे स्पिड आप जानांगौ नङाब्ला एकर्डनि जि दफा एकर्डनि जि स्पिरिट बियो लासै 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 माने मोनसे बिब्रिबां नांनो हागौ बे बाथ्राखौ जोङो खावलायबाय थादों नंगौ बे समाव नोंथाङा जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो नोंथाङा फननि गेजेरजों जाखिनि फोरमायहरबाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगाव थांनानै बायहैनो हागोन बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,25,000 क्लेरेन्स गारियाव 1,50,000 सनिक गारियाव 50,000 सिम खम बेसेनाव मोननो हागोन नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन जानबुं अनजिमायानो जाबाय 0629213445